हेलौ लोगोफोर बयखौबो दिनैनि गोदान भिडिअआव बरायहरलायबाय लोगोफोर ओमफ्राय जों दा दंफैयो क'क्राझाराव ओमफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि रंजालि बैसागु फोरबो फालिनाय गेवलां रंजालि बैसागु मोसानाय बावहाय फैलायबाय जों ओमफ्राय जोंजों लोगोसे बेखौनो एसे शेयार खालामसैलाय लोगोफोर नायलांबाय थाबानो जालायबाय होदो होमबा बिराद मानसि जादों जिरायनो थाखाय गुरै खावलायबाय जोंनि गेदेमा हांख्राय जानाय आलासि बिथांमोनखौ जोङो गांसे गांसे आर'नाइ बिथांखौ जोङो बरायगोन आरो नोंथांमोना गोबारै आखाइ खबनानै जेन बरायनायखौ मदद खालामो बिथांनि जिउआ जेन गोलाव थायो देहाया जेन गोग्गो थायो गोबाव सम हारिनि आरो समाजनि थाखाय बिथाङा जेन खामानि मावलांनो हायो बिथांनिसिम बे समाव जोंनि बरायनायखौ बे गेरेमसा माहारि दानायनि लोगोजों हाबा मावलांनो हायो जों बयबो मिथिगौ बैसागुआ बोसोरफ्रोमबो फैयो गोदान मोनसे महर मिथिंगानि गोदान मोनसे थासारि आरो आबादारि गाहाय समाज आरो हारि हिसाबै बर' माहारिनि बे सोलिबोनाय मोसाखावरिफोर गासिबो फैजोब्बाय हानजा मोसानाय कम्पिटिसन दं दिनै जोंना मोसाग्राफ्रा नै ओमफ्राय नै नायग्राया आंबो नायग्रा आरो फ्रा मोसाग्राजोब नोंसोर मा जायगानिफ्राय मोसानो फैदों दे खोन्थालाय ओमफ्राय साबेसे मोसाग्राफ्रा खोन्था 20 जन ओमफ्राय देरहालांनो गोसो दंना गैया देरहालांनो गोसोमोन ओमफ्राय मा जायो नायसै र' फाइनालाव देरहालांनांगौ जोंहा क'क्राझारनिफ्राय टाउनाव दसे फैनानै एसे माबायानो वाट्सआनो फिथा जनानै होनानै गोदान होफैनांलायबाय क'क्राझार टाउनाव बन्द' जोब दिनै गैबावा लांदां एसे फैग्रोबाय आरो दा थांफिनगोन दसे उनाव बैसागु
बैसागु बैसागु गोजाननि हाजोखौ मोजां दासान लैबाजै सना मबाइलनि लाभ मेरेजखौ नों आसा दाखा खरिबारिनि लाइखुमा गोथाव लैबाजै सना जाबायदि सेंग्रा सिख्लायालाय गिथाव दाखा हालबो एवगोन माइबो गायगोन नि नों नानखौ आङो फिगोन बैसागु माइबो गायगोन नों नानाव लाफा मोसानो मोसानो गाफा बागदाव गाफा नै जे बैसागु बिलाइ हरदे बाजै दङाब्ला हारसा हौवाफोरजों खाना खारगोन हाबा हरदे बाजै एथर हौवाफोरजों थांगोन खाफ्रा एफ्राफ्रा नैयाखै Hey! Hey! Lago! Hey! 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 Jemjanayan yang hasepai, kau oma bermata hasepai ada बैसागु को लोग आंलायनो बाय Hey! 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 Musyawarah Mubeladen do. Mubeladen. Hey! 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 मोसानायखौ फोजोबनाय लोगो लोगो गोखा गोदै जानाय दङ जों बेखौ गोखा गोदै जानायखौ जोङो जागायनोसै आरो बिनि उनावनो जोंनि गेवलां
Mà đi mà nơi thì có một đinh đầu. Sao ơi, bây giờ đâu này? Sao ơi? Hey! Sao ơi? One, two, three.